मानसिफोरासो दख'ना गोदान बायनानै फेसबुकआव आपल'ड होलायदों दुर्गा फुजानि स्पेशेल होननानै। जोंफोरासो बाल जेबोखौनो मोनाखै दाबो। दुर्गा फुजानो खाथिनिफ्राय खाथिसिन सफैगासिनो दङ। ना गस्ला मोन्दों ना दख'ना मोन्दों। दानो बिमानाव गस्ला बायनो होननानै फैसा बिबाबो फैसानि बिफां गायना दोननायखायसो होननानै बुंजागोन। मालाबा मालाबा सानो आं बेनिखायनो मानो माहाजोननि न'खराव जोनोम जायासै होननानै। आब' आं गस्ला गोदान मोनबायहाय। बा नोंनो गस्ला गोदान होबायानो मालाबानो। आंलाय माथो जेबोआनो गैया। नोंखौ आइमोना माबानिफ्रायसो थिखाना लाना फैदोंनो दाखोरनिफ्रायसो। बेनिखायनो नोंखौ आइमोना बारा अना। था नों बिदिनो गाबबाय था। आइसो गाज्रि बिनानावहाय बालां नालाय माइसो गाज्रि बिनानाव मोनखो आं। र' आइया आंनो गस्ला बायनो फैसा होआखैना। र' सोंहैनि आङो मानो गस्ला बायनो फैसा होआखै बे आंनो। मावनाय दांनायावथ' रावबो उदायखायानोसै। जानाय लोंनायावबा सिगां बाहागो लागोन। बिमाया रुवाथि नालाय मावबाय थानांगौ आरो। आयै फैबाय नोमाया सारादु जाफैनोबा। आयै आंनोलाय बोरो फैसाया बोरो आंनो दुर्गा फुजानि नामाव माथो जेबोआनो गैया आंनोलाय। थेम्फालेम्बा गस्ला बायना होनो हालायदों। नोमाया फैसा बिफां गायना दोननायखाय खाब्र'बानो मोननाय बायदि मोनदों नामा? नोंना बिदिल' डायलग आरो बेलेग डायलग गैबावला नामा? डायलग गैया जानो मानो बेलेग डायलग गैया जानो। नोंसोर बायदिबा जों गांसे गस्लाजोंनो गांसे दख'नाजोंनो गोदो बेरायोमोन मिथिबाय। दख'ना बिदनफोरजोंनो जोङो दुर्गा फुजा नायनो थाङोमोन। दिनै दिना गैला थां। खोथा बुंबाथ' जेबोखौनो बुंजाया उल्था जोखा नङा होनलाय। एफा गस्ला थानानैबो मा गस्ला गैया होनबाय थायो। गोदान नांबाय थागौआनो जायो। हा दा दुर्गा फुजानि नामाव गस्ला नांलायगौ उनाव लोखि फुजानि नामाव हा आरो गोदान बोसोरनाव मागोआव बैसागुआव मा नोंसोरनो होबाय थानांगौ। होआ नङा होयोआनो माथो होमबाबो थोआ माथो। बे गाननाय गस्लाखौनो गानबाय थानांगौ आरो। थेम्फालिम्बा होनो हादों आं बा होनो हायाखै। बिनोलाय मानो होदो बिनिबोथ' होनो हामोन ना। बे जाबाय उन्दै गथ' बुजिस्लाबा। नों देरनानै नों गेदेर गोलाव जानानैनो नोंनो बेबायदि गोरलै बायदि देखायबालाय बोरै जानांगौ जाखो। गस्ला गोदानखौ उन्दै गथ'फ्राल' गानो नामा? बुंबाथ' उल्था खुगायाथ' एकदमबारे गोफोर रजं गोजाखा खुगाया जेबोखौनो बुंनो हाया। मावनाय दांनायाबोथ' जेबोआनो गैखाया अलसियानोसोखा। मालाय फिसाफोराबा हनै बेसे मावो फुङावनो सिखारनानै। माबा मोनसे बुंबाथाय मालायनि फिसाजोल' रुजुयो। नाबोथा आंनो गस्ला गोदान थागोन आं बिदिनो फुजा जाया आं। खालि गस्ला जेब्लाबो गस्लायानो थोआ। दामी जाजुना दं आलमारियाव माया गानगोन बेफोर गस्लाखौबा फिसा जागिनोसो दोनदों नामा? आयु मालाय सोमस्रि दुमफाव मोनाबो गस्ला बायजोब्बाय। आंहासोबा मा जाबावगोन दे हापां। ओइ गस्ला गैया होननानै बेबायगासिनो बेफोर मा गस्ला बेफोर मा दामा दामि गस्लायानो दङ थेवबो गस्लायानो गैया होननानै बुङो जे माखौ गस्ला गैया नुखो माथो जेव गानखलायनो हायो। आंबो नुदों दे बेफोर गस्लाखौ खिन्थु गस्लाफोरा बोराय जाजोब्बायना आरो गाननाय गस्लाखौनो आरो गानबावफिननांगौ। मा मानसिफोरा मा सानगोन आंखौ गस्लायानो बिना गांसेल'खौ मा गाननाय गस्लाखौनो गानबाय थायो सानगोन माथो आंखौ। आयु खेबसे गानबानो गस्लाया गोजाम जायो नामा? माथो नंदों खेबसे गानबानो गोजाम जायोथ' आरो बे गोजाम जानाय गस्लाखौनो गानबाय थागोन नामा आङो? होनखो खेबसे गानबानो गस्ला गोजाम जायो नोंफोरा बेफोरबायदि गस्लाखौ मोनबावदोंसो मालायफोरा मोनबावाखै मिथिबाय। बै लामा थाबायथिंग्राफोरा लामा थाग्राफोरा बिसोर मोनबावाखैनो मिथिबाय ना। नों आरो मोननानैनो गस्ला गैया हेन गैया होननासो बुंबाय थादों। मिथिया आंनो गस्ला नांथारगौ। र' खिनानै दिहुननि आं फैसाखौ। गैया होनबाय थायोना सावजुबासो गार'जोबगोन आं नङाबा मोसौनोसो जाहोजोबगोन आङो। खालि गस्ला गैया बेसेबां गस्ला नांगौथाय बिसोरनो। नोंहा मा खालामबाय था आंनो गस्ला नांगौ दुर्गा फुजानि। आयौ फुजानि नामावबो एक्सट्रा गस्ला नांलायथारगौ ना। फुजाया जेन गस्ला गोदान गाननासो आंखौ नायफै होनो आरो। मानो बमर' जेबो खामानि गैथारा नामाब्रा जेराव मोनो बेयावनो सिमां नुब्रबनाय। टेनसन जादों आं टेनसन। ओइ नोंनि टेनसन गुलिमार जेब्लाबो टेनसनल' जानाय खोन्थाबाय थायो संसार जानायथां बालथां। दाहालै बिराद दाहा सिंगोलनि दाहा। दा दुर्गा फुजा सफैलायबाय बयबो जरा बेरायलायगोन मालाय। थिदैफोराबो जरा बेरायगोन खुदियाफोराबो जरा बेरायलायगोन। मा नायनो बोराय बुरैफोराबो बैनि हिनजावजों बैनि हौवाजों ज' बेरायखुमालायगोन। जोंफ्रासो गैयाब्रा। खालि हिनजावल' दावराव जाबाय थायोब्रा। सोरबा हौवा गारजानाय हिनजावफोरखौ लादोलै नोङो गथ' गोनांबाबो लादो नों। आंखौ एसेबां दाम खमि सानथारबाय नामाब्रा नोंलाय? होमबालाय माथो गाख्रबबाय थायो हिनजाव होननानै सासेबो फथायना लानो रोङा गाख्रबबाय थागोन। बेबो नंगौ सासेखौनो फथायना लानो रोंमाराखै। नोंसा मा जालायबाय थालै बबेबा खनायाव बिबाजैफोरनि दखानाव जौ मोनलोंबानो जाबायलै आंना थोबाय बेयावनो।
बिराद जारला मालाय बे फुजा सफैबाबो जेरैबो जारला सिंगोलफोरा गार्लफ्रेन्ड गैयिनि जारला रिलेशनशिपआव थाखा फैसा थांनायनि जारला जेरैबो जारलासैलै मैयाबो दावसे देलायजों रायलायफिनबाय आङो वाट्सएपआव हाय हेल' होननानै बेनिफ्राय आंखौ समायगोन ना नैबे ड्रेस होननानै फ्लिपकार्टनिफ्राय माखासे ड्रेस एमाजननिफ्राय मिन्ट्रानिफ्राय हरगासिनो बिनायसो जाखो ना माखोथाय आंनिफ्राय आंबो जेबो होनहरफिनाखैसैलै आजिखालि सिख्लाफोरजों उलु बनाय जानो हायालै बेनिखायनो आंबो जेबो होनासै नैबे ड्रेसा मोजां जागोन बायना लाबानो जाबाय साहरबावो आंबो सिख्लाफोरजों बिदि गिफ्ट बिफार जानाय ड्रेस बिफार जानाय एक्सपिरियेन्स गैयालै लानाय नायनो लुगैदोंमोनलै आंबो बेबायदि फाथो दुखु जाबाय थायोलै आइडिया मोनसे होनसै आङो नोंनि फट'खौ फट' साफायनानै गाहायाव लिरखादो आरो ना हिन्जाव नांगौ होननानै आरो नोंनि बैसो नोंनि गामि गासैखौबो मेनसन खालामजोबनानै होदो बेनिफ्राय दंफांफोराव होजोबनोसै वालफोराव थाब्ला जोबना होनसै नोंनि फट'फोरखौ सोरबाफोर सौग्रुबायो खोमा गुड आइडिया आइडियाखौथ' जि मोजां खोनाबायलै आं थिग दं आंनि फट'फोरखौ गाबोनो थाबनोसै नामा आङो फुजायाबो बारा गोबाव गैखाला वालाव थाबगोन ओमफ्राय दंफां गासिबो थाबनानै दोनसै सासेसो सोरबा आन्दायला थानाय सिख्लाफोर सौग्रुबायो खोमा फुजायाव जोंहाबो मम' दौलायनो आरो मोनसे खोथा सासेल' सिख्लाखौ दालाखालै साब्रै साबा आवग्रिनानै लाखा जाहाथे सासेजों नांलायबा सासेजों मोजां जाना थानो सासेजों नांलायबा सासेजों मोजां जाना थानो माने रिसार्च जाबाय थानायनि आरो माथा मेलेमफोरा मिथिबाय नोंनि खोथाखौ लाजायालै बिगुर बेरलाब होजानाय खामानिसो मावोलै नोङो है एफा गिखौबालाय मानोथो हिन्जाव नांगौ होननानै गाखोबाय थायोब्रा आयदा होबाबो साला लाया उल्थासो बुजियो लानोथ' हायोब्रा सिगाङाव सासेखौथ' मोननो होग्रोना आंहा जौ मोलोंबाय थाबानो जाबायलै नोंसोरनिफ्राय गार्लफ्रेन्ड गोदान मोनबा आंनो जौ होबाय थाबानो जाबाय